खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों दानफ्रोमबो होनाय रांखौ बारायनानै होनाय जाबाय आरो बारायनाय बे रांखौ बे दान अदेबानि अक्ट'बरनिफ्रायनो मोननो हासिगोन 2021-22 आसाम बाजेट सेसनाव थांखि लानाय बायदियैनो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो दानफ्रोमबो होनाय 830 रांखौ 1000 रां खालामनानै होनाय जाबाय आइजोफोरा बे दाननिफ्रायनो 1000 रांखौ मोननो हासिगोन गासै आसामनि 8,59,000 आइजोफोरनि थाखाय 185.98 कौटि रां रिलिज खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आसामनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा बे खौरांखौ बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों दुर्गा फुजानि सानसे सिगांनो इन्डियान आर्मिनि 5 जवाननि जिउ खहा जम्मु एन्ड काश्मीरनि पुन्छ जिल्लायाव उदखारिफोरनि गुलि गावनायजों जिउ खोमानो गोनां जादों इन्डियान आर्मिनि 5 जवानफोरा रिपर्टनि बायदिब्ला पुन्छ जिल्लानि सुरानक'टेनि चामरेर हाग्रायाव इन्डिया पाकिस्ताननि लाइन अफ कन्ट्रल एलअसि बारनानै उदखारिफ्रा गोबां हाथियार लानानै थाखोमा फैनायखौ खौरां मोननानै इन्डियान आर्मिनि जवानफोरा अपारेशन खालामनो थांदोंमोन बेयावनो हाग्रायाव थाखोमानानै थानाय उदखारिफ्रा जेरै मेरै गुलि गावग्लुंनायाव इन्डियान आर्मिनि 4 जवान आरो सासे जुनियर कमिसन अफिसारआ गाज्रि जोखोम जादोंमोन उनाव खाथिनि देहा फाहामसालियाव लांनायाव बिथांमोनहा जोबथा हां लाहैदों बे जाथायाव दासिम 2 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय आरो माखासे उदखारिफोरखौ थाखुमानानै थानायनि सन्देह खालामबावदों गोबां हाथियार लानानै हाग्रायाव थाखुमानानै थानाय उदखारिफोरखौ हमनो थाखाय गोख्रोङै अपारेशन खालामनाया जागासिनो दङ चामरेर हाग्रायाव अपारेशन खालामनायनि अनगायैबो बे हाग्रा ओनसोलनि 2 किल'मिटारसो गोजानावबो उदखारि आरो जवानफोरनि गेजेराव दासिमबो एनकाउन्टार खालामनाया जागासिनो दङ गुबुन फारसेथिं क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सवासामारि बर्मनपारा गामिनि थागिबि सपन बर्मन बिथाङाबो डिउटियाव थाबाय थानाय समावनो हरखाब जिउ गोमादों बर्मनपारा गामिनि थागिबि गपाल बर्मन आरो तारा बर्मननि फिसाज्ला इन्डियान आर्मी सपन बर्मन बिथाङा दुर्गा फुजायाव छुट्टियाव न'आव फैनो गोनांमोन बेनि थाखाय ट्रेननि टिकेटबो बिथाङा बुकिं खालामखाबायमोन आरो छुट्टिनि उनाव बिसि फिसाखौ गावजों दिल्ली फारसे लांफानायनिबो खोथा जादोंमोन नाथाय मानसिया सानो मोनसे आरो गसाइया मावो मोनसे बुंनाय राव बायदिनो छुट्टियाव न'आव फैनो गोनाङा गासैबो फैमाल बिथांनि गोथै देहाखौसो मैया नखरनि सुबुंफोरनो गथायनानै होफैबाय मा जाहोननि थाखाय बिथाङा डिउटियाव थाबाय थानाय समावनो हरखाबै जिउ गोमाखो बेखौ दासिमबो मिथिनो मोनथ'नाय जायाखै उफ्रा विधानसभा बिसायख'थिनि थाखाय 39 बिजाथिफोरनि नमिनेशन होनाया गनायजाबाय नायबिजिरनायनि उनाव 39 बिजाथिफोरा सायख'जाबाय होननानै बिसायख'थि बिफाना फोसावनानै होबाय 39 नि मादाव बिजेपिनिफ्राय 3 कंग्रेसनिफ्राय 5 सिपिआइनिफ्राय 1 एआइउडिएफनिफ्राय 2 इउपिपिएलनिफ्राय 2 बिपिएफनिफ्राय 1 इन्डिपेन्डेन्टनिफ्राय 8 आरो माखासे मख'नो गोनांदि नमिनेशन बोखारफिननायनि जोबथा अक्ट'आ 16 अक्ट'बर आरो आसामनि मोनबा बियाबाव उफ्रा विधानसभा बिसायख'थिया 30 अक्ट'बराव खुंजागोन बिपिएफ सरकारनि समाव लामा दालांखौ हाग्रामा महिलारिया खामला मावनायनि रांजों बानायाखै आरो हाग्रामा महिलारिनि दान बान्थाजों बानायाखै बेखौ बुंथियो प्रमद बर' बिथाङा मख'नो गोनांदि गोबां समावनो प्रमद बर' बिथांखौ बुंनाय खोनादोंदि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जौगानायनि जेबो खामानि मावाखै खालि जाख्ल'नायनि खामानिल' मावदों बायदि बायदि बेखौ लानानै 58 नं तामुलपुर बियाबाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय गणेश कछारी बिथाङा बुंथिदोंमोन दि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा मावनाय दालां लामाजोंनो प्रमद बर' बिथाङा गारि सालायगासिनो दङ आरो हाग्रामा महिलारि लुनाय आन्डार कनस्ट्राक्शन बिल्डिं जाय दा आबुङै लुफुंजाबाय बेफोरनि फिथाखौ हास'गासिनो दं होननानै गणेश कछारीया फिननाय होनाय बे रावनि सायावनो प्रमद बर' बिथाङा फिननाय होफिनदों दि लामा दालांखौ हाग्रामा महिलारिया गाव खामला मावनानै बानायनानै होआखै आरो गावनि रांजों लुनानै होआखै बेफोर लामाफोरखौ मिरु आरो रायजो सोरखारनि रांजोंसो बानायदों आरो रायजो राजानिफ्राय मोननाय टेक्सजोंसो बानायनाय होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि मिरु नखर मन्त्रि अमित शाह आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि दैदेननायाव जौगानायनि खामानिया जागासिनो दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा सिगांनि हाग्रामा महिलारिनि समाव जाख्ल'नाय आरो हिंसायारि जाथाय जाबोदोंमोन नाथाय दा बिटिआरआव गासै हाथियार दैग्राफोरानो हाथियारखौ गथायबाय आरो मैहुर खालामग्राफोराबो हाथियारखौ गथायबाय बिटिआरआव गोजोना फैबाय होननानै बुंथियो बिथाङा
5,000 रां लानायनि दायाव हमजाबाय सासे लाट मण्डला जाख्ल'नायनि हेंथायै गोख्रों राहा लानाय बिजेपि सोरखारनि दैदेननायाव सानसेनि उनाव सानसे रां जाख्ल'ग्राफोरा पुलिसजों हमजानो गोनां जादों। क'क्राझार रेभिनिउ सार्कल अफिसाव लाट मण्डल महिदुल इस्लामआ 5,000 रां लाबाय थानाय समावनो क'क्राझार पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। BSF राजीव बर्मननिफ्राय OBC सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामनायनि मुङाव नोगोद 5,000 रां लानाय समावनो हमजाबाय लाट मण्डल महिदुल इस्लामआ। फोरमायथिनाय बायदिब्ला रां होआब्ला खामानिया जानाय नङा, फाइलआ टेबोलावनो ओरैनो थागोन होननानै 5,000 रांखौ बिदोंमोन आरो बिनाय बायदियैनो राजीव बर्मन बिथाङाबो रांखौ होदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला लाट मण्डल महिदुल इस्लामनाव 5,000 नि अनगायैबो 41,000 रांबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों। खौरांनि बायदिब्ला बिथाङा गोलाव समनिफ्रायनो रायजो राजाफोरनिफ्राय खामानिनि मुङाव बेबायदिनो जाख्ल'नाय खामानिखौ मावबोदों। बड'लेण्ड मिशनखौ अमा मिशन खालामनायनि अजद होबाय BPFनि दैदेनगिरिफ्रा। गसाइगाव बियाबाव BPF दोलोआ गोख्रोङै फोसावदिं मेल खुंदों। बे फोसावदिं मेल खुंनायाव सेन्ट्रेल इउथ BPFनि गाहाय नेहाथारि प्रहलाद ब्रह्मजों लोगोसे BPF हान्जानि बिजाथि ध्रुव कुमार ब्रह्म आरो BPFनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। बे फोसावदिं मेलावनो BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंथियोदि प्रमद बर'आ बड'लेण्ड मिशनखौ अमा मिशन खालामबाय होननानै। लोगोसे फोरमायथिबावदोंदि प्रमद बर'आ MLA, मन्त्रि आरो चिफ जानो थाखाय सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जिराया होननानै बुंथिदोंमोन। नाथाय बिथाङा BTCनि चिफ जानो थाखायसो सोमावसारदोंमोन। बे फोरमान जाबाय आरो दा बड'लेण्ड मिशनखौ अमा मिशन खालामबाय। बर' रायजो राजाफोरखौ अमा फिसिहोनायनि लामाजोंसो लांनो नागिरदों होननानैबो अजद होबावो बिथांमोनहा। लोगोसे 10 दाननि प्रमद बर' सरकार सालायनायाव बिथाङा रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हायाखै आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायाव मोनसेनि उनाव मोनसे फेलें जादों होननानैबो अजद होबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथायाव बर' लाइमोनफोरखौ मिलिटारियाव थिसननायनि बाथ्रा दङ। नाथाय रायजो सोरखारा इन जेनेरेल एबा जाय रोंगौथि दङ बिथांमोननोसो मिलिटारियाव साख्रि होनो नागिरदों। नाथाय जायहा रोंगौथि दं बिथांमोनहा ओरैनोबाबो मोनखागोन, सिगांनि समावबो मोनदों आरो उनावबो मोनखागोनखा। बेनि थाखाय प्रमद बर' बिथाङा क्रेडिट लानो गोनांथि गैया होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो हायाखै। BTCनि थाखाय जि 1,500 कौटि रां सौफैनो गोनांमोन बेबो फैयाखै। थिकादारफोरनो बिल होनो हायाखै। बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै आरो BTCनि गोहोखौ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिसपुर फारसे लांफिनदों होननानै अजद होबावो। बेफोरखौ गासैबो रायजो राजाफोरानो बुजिबाय। बेनिखायनो BPF दोलोआनो देरहागोना रोखा होननानै दाबि खालामबावो बिथांमोनहा। उदखारिफोरा दुर्गा फुजाखौ टारगेट खालामनो हागौ होननानै सिगांनो खौरां मोननाय जादोंमोन। थिग बेबायदिनो दुर्गा फुजानि समावनो भारत भुटान सिमायाव बस्थायै बस्था गुलि बारुदजों लोगोसे गोख्रों रकेट लन्चार बायदि बायदि बोखांनो हादों। बाक्सा जिल्लानि कुमरिकाटा OC नीलबज्योति नाथ बिथांनि दैदेननायाव दरंगा मेला पुलिसनि मददजों दरंगा मेलायाव गोबां बिबांनि गुलि बारुद जेरै 151 TPT 200 केजि गुलि बारुद आरो गोबां मुवा बेसाद बायदि बायदि हमनो हादों। बे दायाव दासिम सानैखौ हमनो हानाय जाबाय। सोंनाय फिननाय खामानिया जागासिनो दङ होननानै मिथिहोदों। थाद'नाय गैयै बांदों पेट्रल डिजेलनि बेसेना। फारफ्रोमथिंबो मुवा बेसादनि बेसेना बांनायनिफ्राय बांदों, जायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मिरु BJP सोरखारा गोहोआव फैनायनि सिगां सिगां पेट्रल डिजेलनि बेसेन खमायनानै होनो थाखाय रायजो राजाफोरनो समायखिरा होदोंमोन। नाथाय बे समायखिराखौ BJP सोरखारा मावफुंनो हायै बायदिखौसो नुहुरदों। जायनि थाखाय पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय सुबुंफोरखौ हाथाय बाजाराव थाबायनानै थांनो थाखाय, साइकेल सालायनानै थांनो थाखाय आरो गंसे बाइकआवनो 3 गाखोनानै थांनो थाखायसो बोसोन होबाय रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा। गुबुन फारसेथिं गंसे बाइकआवनो 3 गाखोनो थाखाय बोसोन होनायखौ गोजोननाय फोरमायथिदों माखासे लाइमोनफोरा आरो गंसे बाइकआवनो 3 गाखोनानै साबायखर बावहरदों रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथांखौ आरो बुंथिदों दि बाइक गंसेयाव 3 गाखोदों आरो थाव बासायदों। सोरखारा जि बोसोन होदों बेखौसो मावदों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। बेसेन बांनायनिफ्राय रेहाय मोननो थाखाय गंसे बाइकआवनो 3 गाखोनो बोसोन होनाय आरो गारि मथर बाहायनायखौ खम खालामनो बोसोन होनायखौ लानानै बेरेखा दोलोनि फिननाय। गंसे बाइकआव 3 बा 4 नङाबा 10 गाखोनो बोसोन हो, बेयाव बुंनांगौ जेबो गैया। नाथाय सरकारा बेनि थाखाय आयेन बानायनानै हो। नङाब्ला गाबोनफोर बाइक गंसेयाव 3 गाखोनानै पुलिसजों हमजानानै हाराहास्ति खालामजायोब्ला बेनि दायखौ सोर लागोन होननानै बुंथियो कंग्रेसनि दैदेनगिरि भुपेन बरा आरो माखासे कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा। लोगोसे गारि मथर खम बाहायनो बोसोन होनायनि सायाव बिथांमोनहा फिननाय होदों दि BJPनि स्टेट कमिटिनि थाखाय बाइक बायनानै हो आरो गंसे बाइकआवनो 3 गाखोनानै थांनो बोसोन हो। लोगोसे गिबि मन्त्रि
मन्थ्रिफोरनि थाखाय मोनसे सार्कुलार दिहुन जाहाथे बिथांमोनहा हेलिकप्टारजों नमिनेशन हैनायखौ बन्द खालामो आरो चीफ मिनिस्टारखौ सानै सिकिउरिटि लानानै बाइकजों थांनो बिथोन होनानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। ओरैनो सा साज्रां बुंबानो जानाय नङा, बिजेपिनि पलिसिया बेनो नामा होननानैबो गोख्रोङै फिननायखौ होयो बेरेखा दोलोआ। बेनि अनगायैबो इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर पेट्रलियाम एन्ड नेचारेल गेस रामेश्वर तेली बिथाङा पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ कभिड-19नि भेक्सिन होनायनि थाखायनो जादों होननानै फोरमायथिदोंमोन। बेखौ लानानैबो कंग्रेस दोलोआ फिननाय होयोदि अब्ला रायजो राजानो कभिड-19नि भेक्सिनखौ फ्रि होनायनि मुङाव पेट्रल डिजेलनिफ्राय रायजो राजानिफ्राय रां लादों, अब्ला कभिड-19नि भेक्सिनाबो फ्रि नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा। रायजो बिजेपि सोरखारा पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायनिफ्राय रेहाय मोननो थाखाय जेरै गारि मथर बाहायनायखौ खम खालामनो बोसोन होदों, अब्ला रायजोफ्रा मैगं-थाइगं, थाव बेफोरनि बाहायनायखौबो खम खालामनांसिगोन नामा होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बिजेपिआ हाइकमान्डनि बिथोन बायदियै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मोजां खामानि मावदों होननानै दिन्थिनो थाखाय जेरै मेरै बुंलाबायदों होननानैबो बुंथिबावो बेरेखा दोलोआ। बाइक गंसेयावनो साथाम गाखोनो बोसोन होनायनि उनाव बेनि फिन जाथायखौ नुनो मोननानै गावनि बुंनाय रावखौ सोलायफिननो गोनां जादों रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा बुंफिनदों दि माब्लाबा समाव गंसे बाइकआव साथाम गाखोनो गोनांबो जानो हागौ आरो उननि समाव साथाम गाखोग्रा बाइक दिहुननो गोनांथि जानोबो हागौ होननानैसो बुंदोंमोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा। आसाम पुलिसनि एपिआरअनि कनस्टेबल, कमिउनिकेशन, मेसेन्जार, कारपेन्टार, इउबि आरो फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस आसामनि साब अफिसार, फायारमेन आरो इमार्जेन्सि रेस्किउआरनि थाखाय थांनाय 18 फेब्रुआरि 2020 मायथाइयाव फोसाव बिलाइ फोसावनाय जादोंमोन आरो डाइरेक्टरेट अफ सिभिल डिफेन्स एन्ड हम गार्ड आसामाव कनस्टेबल आरो हम गार्ड ग्रेड 3 नि थाखाय थांनाय 8 जुन 2020 मायथाइयाव फोसाव बिलाइ फोसावदोंमोन। बेफोरनि पिएचडि आरो पिएटिआ गुबुन गुबुन जिल्लानि थाखाय गुबुन गुबुन अक्ट'आव खुंजागोन। बेनि थाखाय एडमिट कार्डखौ दिनैनिफ्रायनो डाउनलड खालामनो हासिगोन। वेबसाइटआ slprb.assam.in। क'क्राझार जिल्लानिया 8 नभेम्बर 2021 मायथाइयाव जागोन। उदालगुरि जिल्लानिया 22 नभेम्बर 2021 मायथाइयाव जागोन। बाक्सा जिल्लानिया 3 डिसेम्बर 2021 मायथाइयाव जागोन। चिरां जिल्लानिया 13 डिसेम्बर 2021 मायथाइयाव जागोन। गलाघाटनिया 25 अक्ट'बर 2021 मायथाइयाव जागोन। बङाइगावनिया 5 नभेम्बराव जागोन। गवालपारानिया 8 नभेम्बर, कार्बि आंलंनिया 25 नभेम्बर, धेमाजिनिया 29 नभेम्बर, सनितपुरनिया 29 नभेम्बर, तिनसुकियानियाबो 29 नभेम्बर, बिश्वनाथनिया 9 डिसेम्बर 2021 मायथाइ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।